2 आराय घन्टा जाबाय 2 आराय घन्टासो जाबाय आच्छा दासिमबो जों सोआखै दा गुबुन हारिफोरखौ सोयो हारसाफोरखौ सोबाय सोग्रोजोबदों आरोखि बिसोरनिया लिस्टबो नाङा ओरैनो थ्रोब थ्रोब सोयो सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमखौबो आङो हामबाय हरग्रोबावनाय थाबाय दायो आङो मोनसे भिडिअ बानायबावनाय जाबाय लोगोफोर मानो होनना बुङोब्ला गोसोआव बहुत दुखु मोनदों आङो बेराफारसेनो रागाबो जोंनो ओंखारदों आङो मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाबो निस्सय नुयोब्ला एसेब्लाबो रागा जोंखागोन मानो होनना बुङोब्ला दिनैहाय एप्रिलनि 30 तारिख नोंथांमोना बयबो निस्सय इउटुब चेनेलनि गेजेरफोरजोंनो नुखाबाय दिनैहाय बेबायदिनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय माखासे जोंनि बर' हारिनि मुङाव सेक्रिफाइस जाबोनाय एक्स एनडिएफबिफोर जायफोरा बेबायदिनो एनआइ नांनानै जोबथेसालियाव दं आरो बेबायदिनो सोरबा बायदिया जिउ जोबजासे जेल जानांगौबो जानानै दं आरो बेजों लोगोसे गोबांथार बर' हारिनि मुङावनो सेक्रिफाइस नांनाय एनडिएफबि बिदा फंबायफोरा जेलाव दङ दा दिनैहाय बेबायदिनो लास्ट बैसागो फांसननि मोनसे प्रग्राम लादों आरोना नोंथांमोनाबो निस्सय नुखाबाय खोनाखाबाय दा बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरदों बेबायदिनो सोरबा गानग्रा जोमग्रा ना बेदर मैगं थाइगं सोरबा बेबायदिनो सेन्देल बायदिसिना हरदों फ्रेन्ड नोंथांमोना नुबोबाय थाखाबाय मानो होनना बुङोब्ला बेबायदिनो गोबांथार गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जेल जानाय जिथुनाखि जेलारफोर एक्स एनडिएफबिफोर बिसोरनि न'खरनिफ्राय बेबायदिनो सोरबाया बिफा फैदों सोरबाया बेबायदिनो अनसुलि बिसिफ्रा गारबोदों बेबायदिनो अनसुलि बिसिफ्रा फैदों आरो बिमा फैदों बेबायदिनो गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों आरोना दा बेबायदिनो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जादों जाहैबाय मानो होनना बुङोब्ला जोंनि बेबायदिनो जिथुनाखि गावनि फिसाफोरखौ नायनो फैनाय गावनि फिसायफोरखौ नायनो फैनाय जेलारफोर जानायफोरखौ नायनो फैनाय न'खरनि मानसिफोरखौहाय सोदोआखै आरोखि ना दा सोदोयिखौ आङो नुनो मोनदों माखासे बेबायदिनो गोबांथार इउटुब चेनेलफोरनि गेजेरजोंहाय बेबायदिनो दुखुनांथावनि बाथ्रा दा गुबुन हारिफोरनिखौहाय लिस्ट लालाया माथिं सोदों जाहैदों बिसोरनो बुंदों आङो दसे उनावनो भिडिअ क्लिपखौ सालायनानै होगासिनो दङ नोंथांमोना खोनासंफालां अब्लानो बुजिगोन ओमफ्राय जोंनि बर' मानसिफोरखौ 2 घन्टा 3 घन्टाख्लाय ओरैनो सारायाव जिरायहोदों आरोखि ना ओरैबायदि गोजाननिफ्राय थांनाय मानसिफोर ओमफ्राय गुबुन हारिफोरनिखौ बेबायदिनो लिस्ट लाया माथिनो सोदों आरोखि दा दुखुनांथावनि बाथ्राया बे आरोखि मोनसे नोंथांमोनाबो नायलांनो हागोन आङो भिडिअ क्लिपखौ सालायना होगोन दा बेजों लोगोसे बेफोरबायदि खालामजानायखौ नुयोब्ला जोङो एसेब्लाबो दुखु मोनो नायलांदो अब्ला आं भिडिअ क्लिपखौ सालायनानै होनि एखेबारे लाइजुगुरिनि बबेनि लाइजुगुरिनिफ्राय फैदों रानिखाथा सा लाइ आच्छा लाइगुरि फिसालाफोरखौ नायनो फैदोंमोन हाबनो होदोंना होआखै होथ'वाखै मानो होआखै जानो मारै बेसे गोबाव जाखो नोंसोरो गोबाव जाथारबाय जानो मानो सोआखैथाय नामा लगायखाबायमोन औ ओमफ्राय नोंसोरखौ सोबावाखै नोंसोरनि अनगायै बिसोरखौसो सिगां सोग्रोदों औ सोग्रोबाय थायो थां थिनहरबाय थायो जोंखौ दस्रा हारिखौ सोदों आरोखि ओमफ्राय दस्रा हारि हिसाबै सोर माबायदि हारि बियो हारसाफोर नामा हारसाफोरखौ सिगां सोग्रोबाय थादों आरोखि नोंसोर खय घन्टा जाखोमोन माबायावनो सफैदों 2 आराय घन्टासो जाबाय गावबुरा आफाद क'क्राझार आच्छा आंनि न'आ जाहैबाय परबतजरा नाम लिस्ट होखाजोब्बाय दा जों हाबनो मोनब्लानो जाबाय सोआखै नोंसोर खय घन्टासो जाखो खय घन्टासो जाखो 2 आराय घन्टा जाबाय 2 आराय घन्टासो जाबाय आच्छा दासिमबो जों सोआखै दा गुबुन हारिफोरखौ सोयो गुबुन हारि माने हारसाफोरखौ सोबाय सोग्रोजोबदों आरोखि बिसोरनिया लिस्टबो नाङा ओरैनो थ्रोब थ्रोब सोयो स' लोगोफोर अब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय मानो होनना बुङोब्ला आङो जेब्ला दहाय इउटुब खुलिना नायदोंमोन बेफोरबायदिखौ नुनो मोनदों दा नुनानै आङो गोसोआव बहुत दुखु मोनदों दा बेनिखायनो आङो भिडिअखौ लाबोबावबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोफ्राव मा रोखोम नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे दिनै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन दा आङो बेखौनो खावलायनो थाबाय एसेनोसै बाय बाय